Strang नुबाय नै बाहेराव फैदो बेग लायासै इसोरो guys खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय सो दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनैहाय गाइस आङो दाख्लैनो बलबम टाइमावनो पामहि होननाय मन्दिराव थांदोंमोन ओमफ्राय बे दिनानो जोङो पामहियाव फुजा होखांनायनि उनावहाय जोङो कामाख्या मन्दिरावहाय थांदोंमोन सो नोंथांमोनाबो जुदि कामाख्या मन्दिराव दिनैसिम थांफेराखैबा आरो नायनो लुगैदोंबा आंनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगोन जे कामाख्या मन्दिरा माबोरै आरो माबोरैहाय बेयावहाय फुजा खालामनाय जायो बबेथिं मा जिखुनु गासिखौबो नोंथांमोना आंनि बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो मोनगोन सो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो गाइस ओरैबायदि मेंबाय फुनानै लाबाय नै खानायानो बोरैबा जालांबाय ओमफ्राय आंनानो सबसे हाइस्ट मोजां जादों फोथा फोननाया गाइस इसनिया रावनियाव मोजां जाखाय नायनानै नायनो लावदुमनियाथ' नायनो खेबसे नायनाय इथिं खेबसे मोजां जाथाराखै गाइस आंनि दाम फ्लाफ्ला आंनिखौ खुलुमबाय थालांबा बोरै फुननांगौ बिसिनिथिं So guys नै जोङो थाङै कामाख्या मन्दिरनि जितु गेट बेखौहाय मोनबाय ओमफ्राय बिथिंनो जों थांसै ओमफ्राय गारिखौ पार्क खालामनायनि उनावहाय पार्किंआव दोननायनि उनावहाय नै अखा थाइफ्रिबाय गाइस अखा थाइफ्रिबा मन्दिराव थांनाय समावलायनो अखा थाइफ्रिबा बिराद मोजां जायोनो जोंहा बिमाया बुङो नंगौना नङा आं मिथिला खिन्थु जोंहा बिमा बुंनाय हिसाबै आंबो गोसोआवहाय बिराद मोजां जागोनखौ साननानैनो थांगासिनो ओमफ्राय नै गाइस लामा बिराद मन्दिरावहाय नांगौ जानाय बुस्थुफोरखौ गासिखौबो बेयावहाय मोनो आरोना लाइन दखान दङ बेयावहायनो माने नों जुदि न'निफ्राय जेबो बुस्थु लांफायाखैबाबो बेयावहाय बायनानै नोंथांमोना बेयावहाय थांनो हागोन स' जोंबो जेबो लानाय जायासै बेखायनो जोङो मन्दिरावहाय हाबनानै जा नांगौ बुस्थु बेफोरखौ लाजोब्बाय आं बारा दिन्थिबाय थायासै ओमफ्राय नै जोङो थांदोंमोन बिबारि आं लावदुम नानि टेक्ला ओमफ्राय जोंहानि न' खाथिनि जोंनि नेइबार आरोना जोंहानि सोम्बुजियाबो थांदोंमोन ओमफ्राय नै जोङो एन्टार जाबाय मन्दिरावहायनो बेसेबांबा समायना गाइस कामाख्या मन्दिरा ओमफ्राय जिथु गोमो टाइपनि गोजौआव नुदोंना नोंथांमोना बेयो गासैबो माने रियेल सनानि आरोना आरो सिङावबो बहुत बुस्थुफोर दङ दर्जाफोराबो 4 ना 6 दंमोनथाय आं बारा गोसोआवनो गैलाय लांला बेफोरबो सनानि आरोना नै बिबारियाबो जि भिडिअ लासोदो जोहोलिनो ओमफ्राय अखा थाइफ्रिगासिनो नै गाइस नोंथांमोना मबाइलाव नुदोंना नुवाखैथाय ओमफ्राय बेवहाय फैनाय लोगो माबा मोनसे गोसोआ बिराद माने पबित्र जायखौ जों होनो गोथार फिल जालायो आरोना ओमफ्राय जों फैनाय लोगोनो नै बे फुख्रि बायदि जायगा मोनसे दङ बेयावहाय ओमफ्राय बिथिं सिरिजोंहाय ओंखारनानै जों बेयावहाय आथिंखौ बिदिहाय सुनानै लाबाय ओमफ्राय ओरैनोथ' जोंना आथिं बाहेरनिफ्राय सुबोखानायखा गणेशनि मुर्ति दंमोन ओमफ्राय बेयावहाय जोङो फुजाखौ होनानै लानोसै बिराद मोनसे माने नोंथांमोना माबोरै मोनो आं मिथिया आं हले मन्दिराव थांनो बिराद मोजां मोनो आरो लोगोसे फुजा होनोबो बिराद मोजां मोनो बेल' नङा जे भगबानखौ जों गिदिर मोन्दिराव थांबाल' मोनो बा न'आव फुजिनायाव मोना बेबायदि नङा जाय बिथांमोना मन्दिर गिदिरावहाय थांनो सोलाबा बा थांनो मोनथ'वाखै अब्लाबो जेबो नङा न'आवनो फिसाबाबो माने इसोरनि मुं लानानै जुदि माबायोबाथाय बेबो फुजा होनाय जायो आरोना स' नोंथांमोना बेखौबो खालामनो दाबाव जुदि हिन्दु फुजियारिब्रा आरो जुदि आलदाबाथ' आलदानि नियम मथे खालामबानो जाबाय गाइस जोङो गणेश फुजाखौ होग्रोबाय फार्स्टआवनो ओमफ्राय दा आरो होबावनांगौ नोंखौ फैबावनो
मोजांखायो बिराद मोजां नांदों मोजां नांदों ना लावदुमनि दिनै फार्स्ट टाइम कामाख्यायावहाय ओमफ्राय जोंनि सेकेन्ड टाइम आरोना जा मोजांखा नै बेयावहाय नै मोनसे टिकेट काउन्टार बानायनानै होदों आरोना 10 इयार्सनि गाहायनिफ्रायथ' लाया 10 इयार्सनि एबभ बा माने 10 बोसोरनि गोदोरफोरनिखौ 501 थाखा टिकेट लानानैहाय माने थाबनो हाबहैयो आरोना माने बियो स्पेसियेल लामाथिंहाय हाबहैयो बेबायदि आरोना माने माखासे मानसिफोरा मन्दिरखौ लानानै बहुत माने मा होनबावनो दुखुबो नांथावना आरो फारसेथिं बेबायदि लानानै किजानि जोंथ' सिंनि खोथाखौ मिथिला बेबायदिनि फैसाखौ लानानै किजानि मन्दिरनि साब सिखोन खालामनायनि मानसिफोर लायो बा मन्दिरनि उन्नतिनि थाखाय लानाय जायो बेखौथ' आं मिथिला खिन्थु माने बेबायदि फैसा लानानै माने थाबनो हाबहैयो ओमफ्राय आरो मोनसेथिंहाय जाहैबाय बे नेटनि लेफ्ट साइडथिं माने बिथांमोना एकदम लाइन जानानै गोलाव लाइन जानानै माने मेन जिहेतु फुजा होनाया बेसिम सहैयो आरोना स' बेबायदि खस्थ' खालामनानै हैबा साबसिन जागौमोन खिन्थु जोङो पामहियाव फुङावनो हैबायना गाइस बेखायनो जोंहा टाइम गैलामोन बेखायनो जोङो टिकेटखौ लानानैहाय हाबनाय जाबाय आरोना स' नोंथांमोना जुदि फैयोबा फुङावनो फैबानो जाबाय ओमफ्राय लिगेलि लाइन जानानै माने फुजाखौ हैबानो जाबाय आरोना जोङो एसे लेटलि थांबाय नालाय हायासै बेखायनो होखांबाय गाइस फुजाखौ सिङावहा फन लानायनि एलाव गैया नालाय होखांबाय फुजाखौ दिनै जि मोजां नांबाय न' सिङाव हाबनानै दिनैसो सिङाव हाबनो मोनबाय नालाय आं लाखानो कामाख्या नांजोबबाय नालेंखरखौ बुफायखांबाय दायो ओमफ्राय दा बेलेगाव खुलुमनानै थांसै जोंहा फुजा होनाया जोबनायनि लामायाव फैबाय आरोना ओमफ्राय फिसा मन्दिरफोर लामायावहाय दङ ओमफ्राय बेफोरखौ खुलुमलांनोसै ओमफ्राय मा कामाख्याया बेबायदिनो जोंखौ अनलांबाय थाथों मुलुग संसाराव जेसेबांखिनि मानसिफोर दङ बयनिबो गोसोआव खुसि गोजोन लाबोनो हाथों बयखौबो सुख सान्तियाव दोननो हाथों आरो लोगोसे जोंखौबो मोजाङै मोजां बिदिनो मिनि खुसि जिउखौ बारलांहोनो हाथों बेखौनो बोर बिनानै फैबाय गाइस आरो नोंथांमोननि थाखायबो जाहाथे मा कामाख्याया बोर सारस्रि हरथों आं बेखौनो लुगैयो ओमफ्राय नैबेयावहाय जि मोजां मोजां जायगा दङ गाइस नोंथांमोना नायलांबाय था लावदुमा नायलाय माहा जना थादो आरामसे माहा जना थादो नुवाखैयो थांसै बहुत उखैबाय उखैसोबायनो गाइस लावदुमा माने गाइस जोङो बे फुजाखौ होनो थाखाय जोङो जायाखैमोन आरोना जेबो जाना फैयाखै जोङो उदै खालियावसो फुजाखौ होफैदोंमोन ओमफ्राय एकदम लावदुमा थानो हाथारा आरोना जानो जायाबाथाय रानथें मानसि नालाय ओमफ्राय जोंफ्राथ' लोदो मानसि जेबो नङा ओमफ्राय बेयावहाय बिराद मोनसे गिदिरथार बिदिनो बयबो खानानै दोनलाङो आरो मा होनो घन्टि बिदि दंमोन आरोना स' बेखौहाय जोङो बेयावबो खुलुमलांबाय ओमफ्राय जोङो दायो थांनोसै गाइस
नै गाइस लावदुमा बिराद खुसि कामाख्या मन्दिराव फैनो मोननायखाय बिराद गोसोआनो बिराद मोजां मोनबायनो आरोना बिनिया बिराद खुसि इमान गोबावनिफ्राय बे गुवाहाटीफोराव थायो मालाबा खामानिनि थाखाय फैयो अब्लाबो माने फैनाय जायाखैमोन आरोना कामाख्या मन्दिरावहाय जास्ट मिथियोमोन खोनायोमोन फरायनायाव मोन्दोंमोन खिन्थु फैफेराखैमोन बिराद मोजां मोनबायनो ओमफ्राय आरो लोगोसे बिबारियाबो बिराद खुसि जादोंमोन बिबारियाबो फार्स्ट टाइमनो आरो बेथ' गुवाहाटीयावनो फैफेरखायाखैमोन नालाय सिगाङावहाय दासो ओमफ्राय बिराद मोजां मोनबायनो इसोरो ओमफ्राय जोङो टेक्ला नानि आं जोंहाथ' फैखांखानाय अब्लाबो बिराद माने फैखांबाबो फैनो बानाय बेबायदि जायगा नङा आरोना बिराद मोजां मोनगोन आरो नोंथांमोनाबो जुदि गुवाहाटीयावहाय बेरायनायनि प्लेनिंफोर दङबा कामाख्या मन्दिरखौहाय लाथार आरोना नोंथांमोना खेबसेबाबो भिजिट खालामफैथार बिराद मोजां बे जाहैबाय लावदुमनि माबा मा होनगोन लावदुमनि लोगो नायलाय आयौ सोलाना होगोन दा नङाबा दे आरो खेबसे होबाव दे आरो खेबसे होबाव हो गया बहनानिया जाबायानो खोमा मा जाखो नारिखल ये सब खा जाएगा यार बोरमाखौ बोरैबा दौबाय थाबायहाय लावदुमा गरम जोब्बाय गाइस नै बे कामाख्या मन्दिरावनो जोंनि बर' आगैमोन बिसोरो माने बेयावहाय खामानि मावो आरोना बेनिनो स्टाफफोर स' जों दोहाय फट' लादोंमोन बिराद मोजां मोनबाय आगैमोनखौ ओरैनो थायालासिनो जे गुवाहाटी बायदि जायगायाव फैनानै खामानि गाव माने इंगेज जानानै जे दङ बेनि थाखाय थेंक इउ आगै साबायखर स' गाइस नै दायो जोङो थांनोसै आरोना ओमफ्राय बिराद दखानफोर दंखायो जेबो सिन्था खालामनांगौ गैखाया जास्ट दुगैनानैल' फै गोसो गोथारै फै बेयावहायनो सब बुस्थुफोरखौ मोनजोबखागोन कामाख्या मानो जिफोर होनोबाबो जिबाबो सब मोनजोबगोन माने ओमफ्राय दखानावहाय जि दखानावहाय नोंथांमोना माल बुस्थुफोर बायो बेयावहाय सेन्देलफोरखौबो गालांनो हाखागोन आरोना ओमफ्राय बेनिफ्राय सेन्देल गैयालासिनो थाबाय थांबानो जाबाय ओमफ्राय दायो जोङो फुजा होखांनायखाय नै बियो पार्किं आरोना स' नै बेयाव माबा साइन बर्डफोर होनाय दंखायो ओमफ्राय बेयावहाय जोङो दा गारि पार्किंआवहाय फैबाय जोबथानि लामा फैबाय जोब्बाय फाइनेलि मोननै मन्दिर जोङो एटेन्ड खालामबाय आरोना पामहि आरो बेजों लोगोसे कामाख्या मन्दिरावहाय फैबाय जा मोजां मोनबाय गोसोखौ आयु सान्थि मोनबाय गाइस जानो थाखाय फैबाय जोङो माखौबा मिनिसोबायहाय गाइस जोङो दायो आरो गुबुन मोनसे रेस्टुरेन्टावहाय हाबबाय आरोना मानोना होनबा जेरावहाय जों हाबदोंमोन बेयावहाय भेजनि आइटेमफोर गैयामोन आरोना स' नै बेयावहाय हाबबाय जोङो स' दायो आङो गाइस लावदुमनि गोसोनि खोथाखौ बुंनोसै आङो लावदुमा सानगासिनो माला सफैगोन आं हाला आंनि उदैया नेनो हाला बेबायदि होननानै सानगासिनोमोन आरोना स' गाइस नै फाइनेलि मोनफैमारबाय स' थेंक इउ स' माच गाइस जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय